बिथां दंमोन बिथांनि जानानैबो मोनाबिलि बिथाङा नुजाफैदों बिथांखौबो जों बरायबाय आरोबाव BKWCनि सिगनेटरिस हिसाबै बिथाङा गावनो दंफैयो मिनिसर बिथांखौबो जों बरायो दा आरोबाव दिनैनि बे गोथार सान दथि गोथार सान एग्रिमेन्टनि बे सान फालिनायाव बाहागो लाफैनाय गासै बर'नि दैदेनगिरि गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरि नोंथांमोन आरो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि दिनैनि दानि सरकारनि डेपुटि चिफ बिथां रिहन दैमारि आरोबाव जोंना दिनैनि बे दथि गोथार सान फालिनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होलांनाय डेपुटि स्पिकार बिथां बिजिरगिरा बिथाङाबो दंफैयो आरोबाव जोंनि गोबां EMफोर दंफैयो MCLAफोर दंफैयो आङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जानानै नोंथांमोन गासैखौ बरायग्रोबाय दाथ' मोजां सावरायनाया मोजाङानो जादों बिदा गिदिर बिथाङाबो जोंना जायनाखि एपइन्टेड स्पिकार आदा नार्जारियाबो खोब मोजां खोथाखौनो बुंदों जोंबो सानो बेखौनो BTC एरियाखौ बा BTCआ जिखिनि पावार लानानै दा सालायगासिनो दं आरोबाव माखासे माने मावबावनांगौ बहुद दंबावो जोंनो जिखिनि पावार ट्रेन्सफार खालामदों गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामा जिखिनि पावारखौ लानानै दा सालायगासिनो दङ बेहा लिमिटेसन दङ आदामोनाबो बुजिगौ नंगौ खिन्थु बेजोंबो हायो जौगाहोनो आरो जोङो नाजाबाय थादों जौगाहोलांनो नाजादों इडुकेसनानो होन एग्रिकालचारानो होन बा जेखि जाया बिथिङाव जोंनाव मोनसे आदाया खोब मोजां साजेसन होदों बेखौ जोंबो सानो आरो सानबोबाय थादों सिगांनिफ्रायनो खिन्थु जोङो जाफुंसार होनो हायाखै बेयो जाहैबाय इनभेस्टरनि खोथा जोङो बेखौ BTCनि जौगासारनाय बा BTC ओनसोलनि जेसेबां बेखार समस्या दङ बा माबाफोर दङ बेखौ माबा मोनसे इन्डास्ट्रि बा माबा मोनसे इनभेस्टरफोर बेबायदि लाबोनानै जोङो जोंनि BTCआबो जौगाखांबाय लोगोसे बेखार जिथु समस्या बेबो मिनिमामबाबो समाधान जायो बेफोरखौ सानबाय बायनानै जोङो BTC एरियानि नेशनेल हाइवे एरिया ओरै 1 किल'मिटार ओरै 1 किल'मिटार इन्डास्ट्रियेल जन हिसाबै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला बै सिगांनि खुंथायावनो जोङो डिसिसन लानानै जों फोसावदोंमोन खिन्थु रावबो इनभेस्टर फैया बा इन्डास्ट्रि बसायनो फैया आरो बेखौ जोङो बुजिदों इन्डास्ट्रियेलिस्टफ्रा आंनि बुजिनायाव ओरैनो फैया जेनेबा दा नलबारि बा रङियासिम जादों इनभेस्ट खालामग्रा नोंनि जायगायाव नंगौ बै कारेन्ट होननाय जिनिसखौ एसे साबसिडि नागिरो जाहैबाय जेनेबा आं एथ' गिदिर इन्डास्ट्रि खालामगोन आंना कारेन्टआ मासाव 100 थाखा थागोन आंनो एटलिस्ट 20% खमायनानै होयो आं 80 थाखा होगोन बेबादि जायखिजाया आदामोनहा साबसिन बुजियो बेखौ आं माबाखौ बुंबाय आदामोनहा साबसिन बुजियो बेखौ बे खेत्रआव एसे जोंहा माबा दं आरोखि उइकनेसा दङ बेनि थाखायनो जोंनाव मोजां इन्डास्ट्रि बा गभर्नमेन्ट अफ आसामा खालामनो हायो बेथ' आसामानो BTCआव बाहेरा नङा जोंनाव गिदिर गिदिर इन्डास्ट्रियेलिस्टफोर दिनै जेनेबा एडभान्टेज आसामाव बहुद दङ इन्भेस्टरफोर माने गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै BTC एरियायावबो माखासे इन्भेस्टरफोरखौ थिनहरनो हायो जे ओरै डिस्ट्रिक्टआव ओरै खालामहैनोसै बेखौ अबयस्से आं रायज्लायदों प्रथम सावरायनायाव आं बे एडभान्टेज आसामनि खोथाखौ सेन्टारजों आं रायज्लायदों जे जोंनिथिंबो हर एसे माखासे गथाय आफार आसाम मिडल आसामाव हाजार हाजार कौटि इन्भेस्टरफोर बिराद नोङो बुंना फोजोबनो हाया
दा जोंनि एरियायावबो जाहाथे बहुद थिनहरो होननानै बुंदों जागोन होनना बुंदों दा खेबसेल' बुंनानैथ' जाया जों माखासे बे एडभान्टेज आसामनि मा इनभेस्टरफोर सोर कम्पानिया बाहागो लायामोन एग्रिकालचार टुरिजिम बा बेबादिनो आरोखि बहुद इनभेस्टरफोर फैदोंमोन बिनि मोनफा मोनफा बखौबा जोङो लानो हानाय नङा जोंनि पार्टआवबो आरोखि बिटिसि पार्टआवबो हरथों बेखौ आं खावलायदों खिन्थु हरगोन बादि मोना बेयो आफ्टारअल नों आंनि सायाव डिपेन्ड खालामगोन जेबो नङा आंहा आसा दङ बे जागोन आङो बिराद माबायाव दं आरोखि बिसासाव दं आं खालामनो हागोन बादि मोना हागोन बेबो बिटिसिआबो आसाम बाहेरा नङा जिहेतु आसामानो बे हरगोन आरो जोंनि एप्रचिंफ्रा जोंनि रायलायनायफ्रा मोजां जानांगोन एप्रचिंफ्रा मोजां जानांगोन निश्चय हरगोन हरैनि खोथा गैया आरोबाव आदा आं खावलायो जों सानखानानै दङ जोंनि माखासे रिटायार्ड आइएएस आनो होन एसिएस आनो होन बा आइपिएस बे बिटिसिनि ओनसोलनि खालि बर'ल' नङा बर'नि बादैबो बिटिसि ओनसोलनि माखासे आइएएस आनो होन सोरबा आइपिएस आनो होन सोरबा रिटायार्ड बै मा होनोमोनलाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि माबाखौ मा होनोमोनलाय आइएफएस बेफोरबादि मानसि बा एसएस बेबायदि माखासे रिटायार्ड पार्सनफोरखौ लानानै जोङो बेनि सायाव जों सावरायखागोन जोंहा आंहा बे साननाया दंखायो आरो जों सावरायबाय थादों जों मोनसे बिसोरनो बिटिसिनिफ्राय मोनसे पावार होनानै जे गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जा बा जेखि जाया सोरबा इन्डास्ट्रियानो जा जिखुनु सेक्टराव गासिबो सेक्टरावनो बिसोरनो एम्पावार्ड होनानै जोंनि बिटिसिनि इन्टारेस्टआव खामानि मा जोङो मावनो हायो बिथांमोनखौ जोङो मोनसे दायित्व होनायनि जोंहा सिन्ताया दंखायो जों खालामो दा आं बिराद फ्रि नङा मथथे बे इलेक्सनसिमा बारा फ्रि जानाय नङा थेवबाबो आदा बुंखानाय थाबाय बेल' नङा जोंना माखासे मोजां रिटायार्ड प्रिन्सिपालफोर दं बिसोरखौबो लाफागोन इन्टारेस्टआ बिटिसिखौ जौगाहोनांगौ कालचारलि हक एडुकेसन हक बा जिखुनु साइडआव खालि बर'ल' नङा खिन्थु गासिबो जाति सोर मोजां अफिसार रिटायार्ड जानाय दं सोरबा एसपि जानानै मोजां सोरबा मथथे मोजां मानसिफोरखौ लानानै मोनसे कमिटि बानायना होगोन बिसोरनो बिटिसिआनो बिटिसिनि बेलायाव मा सेक्टराव जों डेभेलपमेन्ट खालामनो हायो बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बोरै लाबोगोन बा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बोरै लाबोगोन बेफोरनि सायाव मोनसे एडभाइजारि कमिटि बादि जों बानायना होनाय नामा मा जायो उनाव जागोन मोजां जागोन माबा मोनसे मोजां नाम दोननानै जोङो दायित्व होगोन आरो खिन्थु गासिबो आइएएस अफिसारफ्रानो फैनाय नङा बिटिसिआव थारमाने आसाम गभर्नमेन्टआव माखासे फिसा दायित्व खोमानानै दङ थेवबाबो जों हायो नङा जों नायनो मोजां आइडिया होदों आदा खिन्थु बे इन्डास्ट्रिया बे कारेन्टखौ जोङो गभर्नमेन्टआव आसामखौ बुंथारनांगौ जोंनिथिंबो बसायदो खिन्थु बे कारेन्ट डिपार्टमेन्टआ जोंनि नङा जाहैबाय नालाय जोंबो बुंनो हाया दा बेबादि इनभेस्टरफ्रा इन्डास्ट्रिफ्रा दा जेनेबा जोंजोंबो रायज्लायफैदों बहुद खोथा रायज्लायदों फै आंथ' बुंबाय थायो फै खालामफै बेसेबां हानांगौ होननानैसो बुङो आङो बहा रायज्लायो आरो थांनो गैला फैफिनला जोंजों रायज्लायफैयो थाङो खिन्थु उनाव फैफिना आरो उनाव लाना फैनाय माबायदि 6,000 बिगा हानांगौ होनलाय होगोन आं होनना बुङा हायाथ' दंलाबायखायो जोंनाव मानि प्रब्लेम दं हाया जोंनाव जायो बिसोर बुंफैयो इनभेस्टरफ्रा बा माखासे माबा प्रजेक्ट लानानै फैयो जोंनाव हानि अभाब गैया हाया दङ लाना फैनाय होनना बुङो गैया फैफिना बेबायदि जाबाय थादों आरो बे दास'गोन आरो बिसोरखौ बिराद जायखिया मावनांगौ आदानि साजेसना मोजां आरो हागोन
थारमाने बिसोर सेनियर जाबाय नालाय माखासे जुनियर अफिसारफ्राबो बिथांमोननि खोथाखौ खोनासंनो बायद' जायो रिटायार जाबालाय मा जानो बेबादि आरोखि दा ओंखायनो जोङो मानसिफोरखौ बाहायनो रोंबानो जायो दा बेखिनि दा ओमफ्राय आदा नोंथां साननाया जागोन आरो जों एसे होगोन आफादजों होगोन मावहोगोन आं सानदों खालि बर' आइएसल' नङा गुबुन जाथिनि आइएस अफिसारफोर रिटायार दङब्ला जेखि जाया डिग्रि थानाय मोजां कुवालिटिनि मानसिफोरखौ लानानै गेट खालामो बास बे जायो ओमफ्राय दानिया मोनसेया जाहैबाय एनडिएफबिनि खोथा बिसिनि खोथाखौथ' रावबो बुङाखिसै एनडिएफबिनि खोथाखौ एनडिएफबिना जाहैबाय बिथांमोनहा दङ बिसोरनाबो एमओएसआव दङ केस फोजोबनांगौ रिहेबिलिटेसन जानांगौ ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदों नंगौ आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नाङो दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो नागिरो बे फ्रि जाना थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आङो मोनसे आत्मबिसास आंथ' खेबसे बुंखाबाय जे बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला 3 फासि जानायनि माबा दंमोन नामा आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द'बो जागोन होनना बुंदों सिम्पोल मिथिबाय बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार बेसे जागोन दा बन्द'बो जागोन होनना बुंदों आं डाइरेक्ट बेखौ एकदम दा खालाम नोङो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थागोन खिन्थु फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदों बे जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास दं जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदों दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनथ' गासिबो एप्रसिङा जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था बगोनथ' रन्जन दैमारिया मानो बहा जानांगौ फाग्ला सुखथिया खालामना जेल जाजायो बेलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सान्तिनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरा लाथों 10 बोसोरा लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन दा सिगां बिदि जागोन मानसियानो जेराव थाबाय थायो बिदि जागोन दा बेफोरखौ गोरा जानानैल' था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बादि मोनो दे दा बे जाहैबाय रिहेबिलिटेसननि बेलायाव आं रायज्लायनांगोन खिन्थु दाथ' जेनेबा बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय 2, 3 बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा धीरेन्द्र मोनहाबो मोनसे ग्रुप जानांगौ नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानानै दोननो बे क'क्राझार आलदा
माबा चिराङा आलादा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियासो उमुगा आलादा बै नंगौ नामा कनफिउस जायोना बे जिनिसा जेनेबा आं मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडारफोर दं आंनो दायथ' लानो हागौ आङो खुनु बेले बेजे जानो मानसिफोरनि लिस्टआ माने एखमबा ओरै जायो दावफैयो एखमबा पास होयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानो हागौ जेनेबा सोरनिबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केडारफोरनि माबाखौ दायथ' ला लिस्टआ मोजां हो मार्चास लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादोंबा नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम फैयो गोजौनिफ्रायबो फैयो बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्चास लिस्टआ थिग खालाम जेनेबा आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ उमुक मार्चास बेखौ थिग खालामदो जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपना जोंनि ग्रुपआव सोर सोर केडारफोर मार्चास जानांगौ आंथ' बयनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानानै दं दा नङा सेपारेट नङा मोनसेयानो खिन्थु नों जेब्ला आंनो फैयो बैसिखौ लिरजानाय बे आंजों मिलायखानांगौ खालामथार दे आं बुंबाय अननानै मार्चासआ मार्चास दोनखुमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा होआ बेबायदि दाजाव जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै दा मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं जोङो बुंखानांगोन जोङो बुंनांगोन बा एप्र'चआ जोंहा खालामखाथारनांगोन नङा होमबा एप्र'चआ जोंहा खालामखाथारनांगोन मावनो हायो हाया बेसेबां हायो बेसेबां हाया बे आलादा खोथा खिन्थु आङो आसा खालामदों मावनायाथ' जों मावखागोन बेसेबांसिम हायो ओंखायनो ज' जाफिनदोंब्रा माबादे लिस्टखौ दोनखुमालायनो नाङा आरो माबा बिपिएफआव ओंखारबा माबा रिहाबिलिटेसन नङा होमबा बे एमडिबेन्ट नंला जाहैबाय बिदिबो जायोना नोंसिना बिपिएफआव ओंखारग्रा एमडिबेफोरनो माबाखौ होआखैलायनो नामानो गाखाखिलायनो मा जाखो बिदि दाजाखा एकदम दाजा एनडेबि राजनिति होननाय जिनिस आलदा आङो बिजेपिखौ मोजां मोनदों आं बिजेपि खालामदों आं कंग्रेसखौ मोजां मोनदों आं कंग्रेस खालामदों खिन्थु जाथिनि बेलायाव जों खौसेथि बेसो बे बिपिएफ बे इउपिपिएफ बे बिजेपि खालामदोंना लिस्टखौनो होफैलायनो नागिरा दा बिदिथ' जोंना जादों जानो हायाखै दा बेफोरखौ एकदम आंनि खावलायनाय आंबो जाहाथे जेब्ला आङो दिल्ली लेभेलसिम एप्र'च खालामो बै जिनिसा सलिड जायो जाहाथे आङो दिनै मोनसे खोथाखौ लानानै एप्र'च खालामोबा आरो समफोर बारायफिनोबा बे मोनसे इनडिसिप्लिन जायो नङा होमबा गावनि बे आदा मोननानै जोंखौ हमगोन बिसोर अफिसार बिराद हमनो गोरों बिसोर जोंखौ एक्सिसआव मोनखायो ना मा ना ज' जादों आखिया जोंनि माबाफ्रा एक्सिसआवखा थारमाने बिसोर जाहैबाय बिराद टप लेभेलनि इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर जोंनि माबाफ्रा खुनु भुल जानानै थांनो नाङा बेयो जाहैबाय इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोरनि थुलुनायाव जों जेबो नङा जोंनि एप्र'चजों जोंनि माबाफ्रा एकदम सिस्टेमेटिक जाथारनांगौ गोरोंना फिदिंजोबनो हायो बिसोरो ओंखायनो आंनि खावलायनाया जों जेब्ला बेफोर खोथाखौ लानानै रायज्लायनाय जागोन जाहाथे बेनो बेनिफ्राय गोदान आपडेट जाफिननो नाङा
रिहाबिलिटेसननि बेलायावबो बेसेबां सहैदों बेसेबां सहैयाखै आंथ' जेनेबा बे 5 बोसोरा खबरखौ लानाय जायाखै एबारावथ' जिहेतु गभर्नमेन्ट सालायबाय जों लानांसिगोन लागोन दायथ' दङ गभर्नमेन्ट सालायनाय हिसाबै बेखौ आं रायज्लायगोन नोंथांमोनजोंनो आरो नोंथांमोननि जितु एप्रोच बा नोंथांमोननि जितु प्रेजेन्टेसन बेखौनो लानानै आं गभर्नमेन्ट अफ आसाम बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ एप्रोच खालामगोन बेखिनि नङा होमबा बे जागोन आरोखि ओमफ्राय दानिया बिकेडब्लिउसि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो जाहाथे बड'लेण्डआव हाबाखैबाबो बिटिसिआव हाबाखैबाबो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो जिहेतु जोंनि आन्दलनाव जड़ित दंजोबो बिथांमोना बिटिसिआव थाफानो मोनाखैबाबो जेबो आफसोस खालामाखै दा जोंहा दायथ' दं बिसोरखौ नायनांगौ बिसोरखौ मा खालामनो हायो बे दायथ'आ जोंहा दं बे हिसाबै जोङो रायज्लायदों गोसोखांदों जे मिसिं काउन्सिल राभा काउन्सिल बा टिवा काउन्सिलफ्रा सेटेलाइट सिस्टेमाव जेरै मोनसे स्टेट एक्टनि आन्दाराव बिसोरनो माखासे पावार फांसन होनानै फेसिलेट खालामदों बे जातिखौ जोंनि बर'आबो बिटिसिनि बाहेरायाव थानायफोरखौ खालामनानै लानांगौ जोंहा दायथ' दं होननानै जों रायज्लायलायनानै कंग्रेसनि दिनावनो खालामसैमोन जेखिजाया राजनिति माखासे माबा माबि जाहोनाव जों खालामनो हायाखिसै खिन्थु थेवब्लाबो नै लास्ट 2020 सनाव बे जिनिसखौ जोङो एनडिएफबि एबसुनि जितु पिस एकर्ड बेवहाय जोङो बिकेडब्लिउसिनिखौबो लाफाथारनांगौ बेवहायनो होननानै जोङो रायज्लायनानै बेखौ सोसनफानो हादों देरनायसो बिथाङा बुंबाय ओमफ्राय दाना सुक्ति बादियै बिथांमोननो नंगौ दहाय बुंनायखौ आं दा थाल लादों नंगौथ' मोनसे हर दिबाखसै गासिबो बिटिसिआसो लाजोब्बाय रां खावसेबो मोनाखै होननो ना सैसोबो मोनाखै बेखौ हरनांगौमोन दा आङो बेखौ गोदानै माबा खालामनांसिगोन हरनांगौमोनथ' बिथांमोनाथ' सुक्तिखारि बे पेकेजखौ हरनांगौमोन रायज्लायफिननांसिगोन बेखौ जायखिया खालामनि गोबां एनडिएफबि सोद्रोमाफोर दं बिटिसिनि बाहेरायावबो गोबां एबसुनि दैदेनगिरिफोर दं बिटिसिनि बाहेरायावबो गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोर दं बिटिसिनि बाहेरायावबो बिएनपि जायखिजाया पेकेजखौ हरनो बावनानै थाखोना दोनलांदों जायखिजाया जोंहा दा जिहेतु रायखांबाय आं रायखांना होनोसै मोनसेबो हराखै बिटिसिनि बाहेरायाव बेखौ गोदानै मा सानो आसाम गभर्नमेन्टआथ' मावबो हायो आसाम गभर्नमेन्टखौनो जोङो बुंनांगोन दा आं गोदान खोथा बुंदों बेनिसो बिथाङा बेखौ आंबो खेल खालामफ्लाङाखैमोन सिगांफ्राव रायज्लायबोआखैमोन मा प्रमदजोंबो हराखिसै बियो जाबायदो एखदम जोंहा दायथ' दङ जिहेतु बुंबाय नोङो आं गोदानै एप्रोच खालामनांसिगौ दा बेफोरबायदि बिटिसि सालायनायाव जायखिजाया जिहेतु दायथ'खौ लाबाय दा मोनबाय जिहेतु जोङो बयखौबो समानै सनमान होनानै जोङो मावनो नाजागोन आरो आं दिनै मोनथाम खोथाखौ बुंबाय जेनेबा आदा नार्जारि बिथांनि खोथाखौ आङो गुरुत्थ' होदों आङो सावरायगोन आरो बेनि उनाव जेनेबा एनडिएफबिनि जितु खोथा बेखौबो सुक्तिनि खोथा बेफोरखौबो आं सनमान होगोन आरो बिकेडब्लिउसिनि जितु खोथा बेफोरखौबो आङो सनमान होनानै आङो सरकारजों रायज्लायलांगोन बेखिनिखौनो बुंनानै दिनै आङो गाहाय आलासिनि बिबुंथिखौ